गिबियाव आं राग फोरबोनि बोथोराव गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिदों। लोगोसे बे मैथमपुर जे राग उत्सव बा फोरबो बेयो दिनै देग्लाय खुंगा 40थि बोसोर जाबाय आरो बे दिनै मैथमपुर बे गेलेग्रा फोथाराव 25निफ्राय 30 नभेम्बरसिम बिथांमोना खुंनो लादों आरो दिनै गिबि सानाव बिथांमोना गोबां हाबाफारि लाबाय दरखं बेखेवनाय बायदि बायदि आरो बेनि लोगोसे दिनै बेयाव बाजार मेला गुबुन मोसानाय मेथाइ रोजाबनाय आरो कामरुपनिफ्राय फैनाय मोनसे जात्रा पार्टिया हारिमु दिन्थिफुंनायनि अनगायैबो बेयाव महेश्वर बसुमतारी आरो इस्माइल गगৈ सेथिया बिथांमोननि सुजुनायाव रदालि पाब्लिकेशन होननाय मोनसे पाब्लिकेशन बिथांमोना दानानै लादोंमोन आरो बिथांमोना दिनै 2 बोसोर सिगांनिफ्राय गोबां खन्थाइ बिजाब गुबुन बिजाब बिथांमोना पाब्लिश खालामबाय आरो बे पाब्लिशारानो बे राग फोरबोआव मोनसे गला बिथांमोना खुलिफैदों आरो बे बिजाब गलाखौ बिथांमोना बेखेवनो थाखाय दिनै आंखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन। आं बेखेवनानै होबाय। आं थोजासे गोजोननाय मोनदों आरो बे मैथमपुर राग फोरबोआ मोनसे राग फोरबोल' जानानै थायाखै, बेयो जाहैदों जोंनि गलाघाट जिल्लानि आसाम नागालेण्ड बर्डार बा आसामनि कार्बि आंलं जरहाट बायदि बायदि जिल्लाफोरनि सुबुंफोरनि मोनसे बिसिगिदै गोसो गायसनलायनायनि मोनसे समन्वयनि कोअर्डिनेट जानो हानायनि मोनसे थिलि जानानै थादों। आं राग फोरबोखौ नायनो फैनाय लोगोसे जोंनि श्री कृष्णनि गुबुन बिनि लीलाफोरखौ जोङो मेगनजों नायनानै मिन्थिनाय लोगोसे बेयाव महेश्वर बसुमतारी बिथांमोना जा बिजाब गला खुलिदों रदालि पाब्लिकेशना बेनिफ्राय बिजाब बायगोन होननानै आं आसा खालामदों। बिजाब बायनायनि लोगोसे बिजाब फरायनायनि लोगोसे जोंनि समाजाव लेखा फरायनायनि हुदा आरो बियो मोनसे गोरों समाज सोरजिनायनि बियो मोनसे बिथिं। आं आसा फारियो बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरा बा लेखा गोरों व्यक्तिफोरा गोबाङानो खन्थाइ लिरो, रायथाइ लिरो आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि गोदानबो जाहाथे सोरजिनो हायो। आं आसा खालामगोन बे बिजाब गलाया बे राग फोरबोआव बयनिबो गोसोखौ बोनो हागोन आरो बयबो जाहाथे बिजाब बायनानै गावखौनो सासे गोरों समाज दानायाव बाहागो लाफायो। बेनि थाखाय बयखौबो आं खावलायनाय थाबाय। गलाघाट जिल्लानि धनस्री साब डिभिजननि सिङाव थानाय बै मैधमपुर ओनसोलाव गोबां सम आगोलनिफ्रायनो गुबुन हारि माहारिया रायजो जाफैदोंमोन आरो बे ओनसोलाव गाहायै जोंनि बर' माहारिखौ लाफानानै गुबुन रावारि धोरोमारि एबा गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा बेयाव रायजो जाबोनाया दिनै गोबाव सम जाबायब्लाबो दिनै बै मैधमपुर ओनसोलाव जोङो मैधमपुर सार्वजनिन जे हरि मन्दिर, बे हरि मन्दिरनि गेलेग्रा फोथाराव बयबो जयै मोनसे फोरबो खुंबोगासिनो थानाय जादों। बेनो जाबाय मैधमपुर सार्वजनिन राज महोत्सव। बे राज महोत्सवआ गोदोनिफ्राय खुंबोजानानै दिनैसिम 40थि बोसोरारि जाबाय आरो दिनै नभेम्बर दाननि 25 खालारनिफ्राय 30 खालारसिम 6 साननि बा 6 दिननि गुबुन मेहेरगोनां हाबाफारि लाफानानै बेयाव हिन्दु धोरोमारिनि जा श्री कृष्णनि रासलीला, बे रासलीलाखौ थांखिनानै बेयाव राज महोत्सव खुंनाय जादों आरो बे मैधमपुराव बे राज महोत्सव खुंनायजोंनो बे हालामाव रायजो जानाय गुबुन हारि माहारिनि, धोरोमारिनि बा रावारिनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे खौसेथि आरो आब्रुथि लाखिनाय मोनसे समाज बा मोनसे परिबेस दानायाव बे राज महोत्सवआ गोबां बिहोमा होबोनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो देग्लायबो जा मैधमपुर सार्वजनिन राज महोत्सव, बे राज महोत्सवआ 40थि बोसोरारि
एनि जा सान 6 बा 6 दिननि जा हाबाफारि लानानै खुंनाय जादों दिनै गिबि सान आरो बे गिबि साननि गुबुन गुबुन जा जोंनि गोथार हाबाफारि फुंबिलिनि बे हाबाफारिफ्रा माने फुंबिलिनिफ्राय सोलिबाय थानाय जादों आरो जों मोनसे बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायनो लुबैगोन जे बे राज महोत्सबनि गेजेरजों बे ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव धोरोमारिनि गेजेराव जोङो जाहाथे मोनसे खौसेथिनि परिबेस दानो हायो, मोनसे गोजोन मोनसे थासारि जों सोरजिना लानो हायो, बेखौ जोङो रायजो राजानिसिम जोङो बे महोत्सब बा रासलीला बे थिलिनिफ्राय जों खावलायनाय थादों आरो फैगौ समफ्राव जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जोङो माने मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोङो जयै थाफानानै जोंनि मोनफ्रोमबो थांखिफोरखौ जों जाफुंसार होनो हायो, जोंनि उद्देस्यफोरखौ बा जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो सोलोंथायानो जा बा शिक्षा दीक्षा लानायावनो जा बा फरायनाय बा थुनलाइ सोरजिनाय बेलायावनो जा जोङो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे जोङो थासारि सोरजिना होनो हायो, बेखौ जोङो नाजागासिनो दङ आरो दिनै बे जा 6 दिननि हाबाफारि मध्यमपुर सार्वजनिक रासलीला बे रासलीलानि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सारा आसाम मुलुगाव जोङो रायजो जानाय साफ्रोमनिसिमबो जोङो गोजोन हामलायनाय आरो मोजां मोननायखौ जोङो बावहरनाय जादों।